हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरबावनाय थाबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर। आरो जायफोरा आंनि चेनेलाव गोदान फैदों नोंथांमोना आंनि चेनेलखौ अननानै साबस्क्राइब शेयार लाइक खालामना होदो लोगोफोर। नोंथांमोना मा नायथारा नामा जोबजासिम नायदो अननानै। दा आङो भिडिअखौ देखायलांबाय थानोसै आरोना नोंथांमोननो आं दा मा खालामगोनहाय देखायलांबाय थानोसै। दा जोंहा सानजौफुनि ओंखाम ओंख्रिखौनो संथ'वाखै माने आइया न' लिरदोंमोन नालाय गथ' लानोबो माने मानसि गैयाना ओंखायनो एसे गोबाव जाबाय आरोना 12:30 जाबाय दा संनो नागिरबाय आङो। दा नोंथांमोना आं बेखौनो देखायलांसै आं मा संगोन सानजौफुनि थाखाय। दा आङो माइरं सुना लायग्रोनोसै आरोना ओमफ्राय बेनि उनावहाय मैगं सायनोसै। दा मैगं सायनायखौ नोंथांमोननो देखायगोन आं। Iya bangkrai kali. ओंखामखौ जाननानै लाबोबाय दा मैगं सायनोसै आरोना मैथा मैगं। मैथाजोंहाय ना पंखौ संनाय दां दिनैयो। दा नोंथांमोननो आं बेखौनो सेयार खालामगोन आरोना। बे दाख्लैनो लाबोनायमोन बियो लरहाय जोब्बाय नै दानिसो खानाय इयो फ्रेस खानाय। जिरायना सायनोसै आरामसे। दिनैसो फार्स्ट जाजेनसै जोंहा मैथा गोरलैखौ माने खनसेबो जायाखैमोन। दिनैसो जाजेनसै आरोना ना मोननायखौ जानोसै। बाजाराव लाना फैदो नाखौ हासबेन्डआ पंकज ना जानो लुगैदों होननानै लायबाय आरो। हासबेन्डनि मोजां मोननाय फेभरेट नायानो जाहैबाय पंकज ना। सायखांबाय सुना लायनो र' लोगोफोर। नाया लोगोफोर बेयो पंकज ना आरोना बेखौनो दा मैथाजों संनोसै आङो पंकज नाखौ। ओमफ्राय बेयो रुपसान्दामोन रुपसान्दाखौबो लाना फैखादो बेखौ संथ'ला। दा बेखौ पंकज नाखौ संग्रोनोसै आरो। पियास हाखाबाय पियास हाना लाखाबाय दा नै सारायाबो दुंबाय थाव होनोसै। बुरजाद्रायसो जाबायहाय हायखांना दोननांसिगोन थावखौ। माने पंकजनिया हारसिं मेजेम ओंखारखायो नालाय थाव एसेल' होबानो जायोमोन बुरजाद्राय थांहोबाय। Biar deh. Jangan di, ini masak begini. Oh, sebelumnya ada balik dia. Ini bentar, dia belum banyak.
Ini dah. Ada lagi. Được rồi. Đây là nó đây. Banlu, masak ini mau deh. Pas turun tuh. Pas turun memang hancur. Ya, ikannya jaga dannya untuk hasil yang misalnya yang hasil layaknya. Berapa nih belum selesai? Isi bangunannya di tunggu nih, deh gue tunggu lain ada tuh sana siang. Songkrai, halai, dah habis kuku bayar ya. Mobil tunggu pokoknya nah halaman yang kamu pakai. Tanya nak aku baru makan sih.
दा ओंख्रिया मोनबाय थासिगोन नालाय ओंख्रि मोनगौमानिहाय आङो दसे रिल्स बानायना लानोसै लोगोफोर दासो नायनो मोनदो मोनसिगोनानो माने नै गोदौगासिनो दंमोन। ओंख्रिया मोनसिगोन आंनिया नै लोगोफोर। संख्रि साखिनि दा संख्रि गोखैथार जादों मैथाया बांद्राय जादों खोमा जानो मोजां जादों सान्दुं गोसाखाना संख्रिखौ नांनाय बायदि मोनोसै ओंखामजों लगायना जाबा एसे लासैनो मोनजागोन खोमा एसे होबावबाय आं संख्रिखौ साखिबावनोसै जाबाय दे मोनबाय लोगोफोर आंनि ओंख्रिया दायो ओमफ्राय दा ओंखामाबो उखैखाबाय नालाय जानोसै आरोना टाइमाबो जाखाबाय जानायनि आयो आं जाग्रोनोसै मोनबाय सिखारबाय फिसाजो उन्दुनायावनो जाग्रोनो नागिरबाय सिखारबायनो थेवबो जाखानोसै आङो माने दा गाबथ'नाय नङाना सिखारबाय हा ना उन्दुफिनदों होबाय मामा नै आं मा लादों नै फैनाय Kele. Aja. Ini. Nah, lai. Ini hat. Ini Celia. Ini mami ya. Nggak ke dia. Gila. Celia ayo, nu beda so. Mami. Nah, Celia. Nah, Celia. Ba. Mama, asankan lay di sini ya. Mami ane ba. Asankan lay di ya. Asankan lay di mami ane. Papa na dai dekai gendai. Asankan lay ke dekai gendai papa na. Ay kisi mo lang ada. Serang mo dito. Nay. Mama, asana bula. Asana bula. Nay. Nay ni boleh? Mazang duduk na? Mazang duduk nang benang ke kak? Enggak. Apa ni ada ya kan cikan dek? Asan kedan ganda. Mami anya, dah ini kan cikan. Rani pilu bro. Mama pilu. Nama belum. Itu nada ya. Lu nada ya. Bye deh. Nih,เราพิมพ์ดึกคำใจใช่ไหมเฮ้ยกำนาได้มามีได้อังมัมจากนี่लोगोफोर आं दा ओंखामखौ जाना लाग्रोनोसै आरोना ओंखाम जानायखौहाय देखायबाय थाला
खुरनानै लाबोखाबाय आङो जानोसै हारसिं जाग्रोनोसै आङो दा आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जानोसै लोगोफोर आंनि भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच आरो बेबायदिनो अनसायलांबाय थागोन होनना आसा खालामनाय थाबाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन लोगोफोर बाय बाय